खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बलिउड सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि आरो मोसागिरि नरा फातेहिया फिन खेबसेबाव गावनि गावारि जिउनि थाखाय गोबां मुंदांखा जानो हादों। समाजारि बिजोङाव गोसारदों आरो गोबां खेब सावरायजादों जेराव सासे मिलियनियार इन्टारनेशनेल फुटबलारजों बिथांनि सोमोन्दो। नराया दासिमबो मावख'आरि महरै सोमोन्दोखौ रोखा खालामाखै एबा फोसावाखै, नाथाय बावैसो जानाय माखासे जाथायफोरा मोजां मोनगिरिफोरनि गेजेराव गोबां फिनजाथाय सोमजिहोदों। नरा फातेहिया बावैसो सिगां मरक्क'आव जानाय आफ्रिकान काप अफ नेशनेल एफकन 2025 नि समाव बिथाङा दंमोन। बिखौ बेयाव सासे सोमोनांथाव सुबुंजों गोबां खेब जयै नुनो मोन्दोंमोन। बेनि अनगायैबो बिथांखौ बे एखे सुबुंजोंनो दुबाइआव नुनो मोननाय जादोंमोन। बेफोर जाथायनि उनावनो मिथिनो मोननाय जादों दि नराया मरक्क'नि थागिबि एबा मिलियनियार इन्टारनेशनेल फुटबलारजों सोमोन्दो लाखिगासिनो दं, जाय फुटबलारनि सिनायथिखौ दासिमबो रायजो राजानो फोसावनाय जायाखै। फावखुंग्रि नरा फातेहिया ससियेल मिडियायाव मख'दों दि फुटबल मुलुगजों नरानि सोमोन्दोआ गोदान नङा एबा आंनि सोमोन्दोआ गोदान नङा। 2022 फिफा बुहुम कापनि समावबो आं मावख'आरि मेथाइ लाइट द स्काई दिन्थिफुंदोंमोन आरो हादोर गेजेरारि थाखोआव जर'खा सिनायथि मोनदोंमोन। बेनि अनगायैबो गोबां समावनो आं दिन्थिफुंदों होनना बिथांजोआ बुंदों। बिटिसि सोरखारा सेन्ट्रेल सेलेक्शन बर्ड थामहिनबा CSB खौ गोदानै दाफुंबाय। मासिगिरि महरै आजिरा मोननाय पुलिस मावख'गिरि प्रदीप कुमार ब्रह्म APS आरो लेङाइ मासिगिरि महरै दीप्ति प्रसाद ब्रह्मखौ लानानै गोदानै CSB खौ दानाय जाबाय होनना मिथि मोनदों। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों BJP दोलोआ। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय BJP दोलोआ मैखोमै जादोंसै साखाफारा। दिनैनिफ्राय रायजोआव सोलिगासिनो BJP दोलोनि बेरायाव लिरनाय हाबाफारि। रायजो BJP दोलोनि बिथोन बादियै दिनै गसाइगाव बिधानसभा बियाबावबो सोलिगासिनो बेरायाव लिरनाय हाबाफारिया। दिनै गसाइगाव बिधानसभा हिसाबै क'क्राझार जिल्ला BJP दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिया बेरायाव लिरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय गसाइगाव बिधानसभा बियाबाव BJP दोलोआ थाग थियारि जानानै दंखायोसै आरो बे बियाबाव BJP दोलोआ बिजाथि होयोब्ला देरहागोनाबो रोखासै होननानै बेबादि फोरमायबावो राहुल नार्जारि बिथाङा। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बुंनाय एबा फोसावनाय बायदिब्ला हादोरसायाव सा 7 लाखसो साहा खामानि मावग्राफोरनो खेबसेयैनो 5,000 राङारि अनसुंथाइ होगोन। मख'नो गोनांदि बे होनो लानायखौ गिबि मन्थ्रिया फोसावनानै होदों, जेराव गासै साहा बागाननि खामानि मावग्रा आरो मावसुमाफोरनो खेबसेयैनो 5,000 रांनि हेफाजाब होनो थांखि लानाय जादों। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिया बुंबावदि बे फोसावनाया हादोरसानि रोजा रोजा साहा खामानि मावग्राफोरनो राङारि हेफाजाब होनायजों लोगोसे मुलाम्फा जागोन। बे बोसोरनि 12 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां सरासनस्रा बिसायख'थिनि सिगां बांलादेशआव हिन्दु माइनरिटि सुबुंफोरनि रैखाथिखौ लानानै गोख्रों सोंथि सिखांदों। समबारखालि सेसर जिल्लानि मनिरामपुराव सासे हिन्दु लाइमोनखौ फिन आरोबाव गुलि गावनानै बुथारनायनि उनाव थासारिया दुंहाव थासारि सोमजिदों। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय बायदिब्ला जिउ खोमानाय लाइमोना केशवपुर महकुमानि अरुवा गामिनि तुषार कान्ति बैरागिनि फिसाज्ला 45 बोसोर बैसोनि राणा प्रताप बैरागिमोन। समबारनि सानजौफु समाव सिनाय मोनै दुथां सुबुंफ्रा बैरागिखौ खाथिनिफ्राय गुलि गावदोंमोन। पुलिसआ दासिमबो बुथारनायनि जेबो थि जाहोन एबा जाहोनखौ फोरमायाखै आरो दासिम रावबो दायनिगिरिखौ हमनो हायाखै। थांनाय 3 सप्तानि गेजेराव बेयो 5थि हिन्दु बेरेखा हिंसायारि जाथाय। मिथिनो मोननाय जादों दि रुंसारि जानाय राणा प्रताप बैरागिया सासे फालांगिरिमोन, लोगोसे नरेलनिफ्राय फोसावनाय दैनिक बिदि खबर मुंनि गांसे खौरां बिलाइनि मावफुं सुजुगिरिबोमोन बिथाङा। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 31 दिसेम्बर खालि सनितपुर जिल्लायाव सासे हिन्दु फालांगिरिखौ उदखारिफोरनि मोनसे हानजाया खास्रि बिस्रि गाग्लोबदोंमोन आरो फार्मासि बन्द खालामनानै दोननाय न'आव बिथांमोना सोनानै बुथारदोंमोन। फिन आरोबाव एभिक्सन खालामदों। सनितपुर जिल्लानि बरासापुरी हाग्रामायाव होखारनाय हाबाफारि लानाय जादों। सनितपुर जिल्ला खुंथाया होखारनाय हाबाफारिखौ मावफुंदों। बरासापुरी वाइल्डलाइफ सेन्चुरियाव 6,200 बिगासो हाखौ मोनफिननायनि थांखिजों बे होखारनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों। खुंथायनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला गासै सा 710 नखरफोरा आयेन बेरेखायै 6,200 बिगा हा आवग्रिनानै थाबोदोंमोन।
साननैनि गेजेरावनो बे अपारेशननि गेजेरजों खुंथाया बे हाखौ मोनफिननो थांखि लादों। सनितपुर जिल्ला कमिशनार आरो सिनियर पुलिस एसपि बिथांमोना होखारनाय जायगायाव नुजाथिफैदों आरो बुरासापरियाव अपारेशननि गिबि सानखौ फोजोबो। अपारेशना मैया फुंबिलि 9 रिंगानिफ्राय जागायजेनदोंमोन। सन्देह गोनां सुबुंफोरा हाग्रानि जिब-जुनारफोरनि थाखाय थिनानै दोननाय सेंक्सुरियाव थानानै गोबाव समनिफ्रायनो आबाद मावबोगासिनो दंमोन। मैया सा 710 सन्देह गोनां नखरफोरखौ होखारनो एबा बुलडोजार बाहायनाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि तेजपुर सदर आरो दिकेजुलि रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय बुरासापरि वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि सिङाव थानाय जामुकाताल, आरिमारी, सियासिलर, आदेबाटु, गाल्टिबु, लाटिमारी, कुन्डुलिजार, सानजा दुबुरामारी आरो बाटलिजार ओनसोलाव आयेन बेरेखायै थाबोनाय सा 710 नखरफोरखौ होखारनाय जागोन। सा 6200 बिगा हाखौ दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनाय जागोन। सनितपुर जिल्लानि कमिशनार आनन्द कुमार दास आरो सिनियर पुलिस एसपि बरुन पुरकास्त्यनि नुजाथिनायाव मैया होखारनाय हाबाफारियाव सा 300निबो बांसिन पुलिस जवानफोरा थिसननाय जादोंमोन आरो बेनि अनगायैबो गं 36 एक्सकेभेटर आरो गं 60 ट्रेक्टरफोरखौ बाहायनाय जादोंमोन। जिल्ला कमिशनार आनन्द कुमार दासआ फोरमायनाय बायदिब्ला बे अपारेशना दिनैसिमाव जोबगोन। बे समाव होखारनाय समाव माखासे सुबुंफोरा लावथि बाहायदोंमोन आरो पुलिसखौ गाग्लोबनो नाजादोंमोन होनना मिथिहोदों, नाथाय खुंथाया थासारिखौ सामलायनो हादों। बे सोमोन्दोआव सासे आइजोआ बुंदों दि जों सम मोनाखै, खुंथाया खालि होखारनायनि थाखाय नटिस हरदोंमोन। गुबुन सासे होखारजानाय सुबुङा बुंदों दि जों बे जायगायाव 30 बोसोरसो सिगांनिफ्रायनो थाबोगासिनो दंमोन, रावबो जोंखौ जेबो बेयाव हेंथा होआखैमोन मानोना जोंहा गावनि हा गैया, बेनिखायनो जों जोंनि न' लुनानै बेवहायनो थाबोदोंमोन होनना बिथांजोआ बुंदों। अन्ध्र प्रदेशनि क'नासीमा जिल्लायाव थानाय OMC गेसनि दैखराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों। जाय अरा इरुसमुन्दानि मरी गामिनि 5 नं वाइलआव जादों, जेराव OMC ठिकादार दिप इन्डास्ट्रिज लिमिटेडआ दिहुनथाइखौ बांहोनो थाखाय खामानि मावगासिनो दंमोन। OMC बिबानगिरिफ्रा गिबि नायबिजिरनायाव फोरमायनाय बायदिब्ला थैनाय एबा जखम जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला हर 22:30 रिंगासो समाव खामानि मावबाय थानाय समावनो पाइपलाइननिफ्राय गेस ओंखारनायनि जाउनाव अरा जोंखांदोंमोन। 100 फुट गोजौनिफ्राय अरगें जानायखौ नुनो मोन्दों। अरा ओरैबायदि गिख्रंथावसिन जादोंमोन दि जेराव नारेंखल बागानफोरखौबो अर जोंब्लावनानै खामदोंमोन आरो खाथि-खालानि गामिफोरावबो गोबां रोजा गोसोम उखुन्दै खुदोंमोन। सांग्रांथि महरै खुंथाया थावनिफ्राय ओंखारनाय 5 किल'मिटार जानथायाव थानाय सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दैथायहरदों। मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला जाथाय जानाय ओनसोलनि साखाथि-फाखाथि थानाय सुबुंफोरखौ माइक फननि गेजेरजों मोब्लिब गोहो, गेस एबा गुबुन मोब्लिबारि आइजेंफोरखौ बाहायनो नाङा होननानै बोसोन होनाय जादों। अरखौ खोमोरनो थाखाय खुंथाया बे राहाखौ लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरा फ्राय 500 नारेंखल बिफांफोरखौ खहा खालामदों आरो खाथिनि ना फुख्रिफोरा खहा जानायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सिनाया बांदों। जिल्ला बेंगिरि, पुलिस सामलायगिरि आरो जायगानि एमपिफोरा थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं होनना मिथि मोन्दों आरो सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दैथायहरनायजों लोगोसेनो गिबि मन्थ्रिया मावख'गिरिफोरखौ बिथोन होदों दि थामहिनबा गामिनि सुबुंफोरा जेबो जेंनाजों जाहाथे मोगा-मोगि जाया होनना बिथाङा बुंदों। हादोरसानि आइजोफोरखौ रांखावरियाव आत्मनिर्भर खालामनो थाखाय हादोरसा सोरखारा आजावनाय मोनसे थांखि गोनां स्किमनि बाहागो महरै मैया मंगलदैयाव मोनसे गिदिर हाबाफारि लानाय जालाङो। मैया मंगलदै बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गाव हेफाजाब हान्जाफोरनि गासै सा 33,011 आइजोफोरनो गिबि मन्थ्रि आइजो थुलुंगागिरि बिथांखिनि नेमखान्थि बायदि चेक राननानै होनाय जादों। बे हाबाफारियाव मंगलदैनि दारां मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि लुफुंनाय थावनियाव गिबि मन्थ्रिया आलासि महरै बाहागो लानानै नुजाथियो। गिबि मन्थ्रिजों लोगोसे दरं उदालगुरि लकसभा बियाबनि MP दिलीप सयकिया, MLA बसन्त दासजों लोगोसे जिल्ला खुंथायनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। सोरखारा आइजोफोरखौ नखरनि खामानिफोरल' सिमा गोनां खालामनो लुबैया, नाथाय साफ्रोमबो आइजोफोरखौ सासे जाफुंसार फालांगिरि महरै जौगाहोनो थांखि लादों। बिथाङा बेखौबो मिजिंथिदों दि बे राङारि हेफाजाबा आइजोफोरखौ गावबा गावनि फिसा फालांगि जागायजेननायाव जाहाथे हेफाजाब होयो। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ बिदा फंबायनि राव मुंनि गांसे बिजाब बेखेवदों। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ फणिधर बसुमतारी लिरनाय बिदा फंबायनि राव मुंनि गांसे बिजाब बेखेवदों।
रङिया बङालि कुसि गामिनि पनिदर बसुमतारिया बर', इंराजि आरो ककबरक बे मोनथाम रावजों दानस्लायना लिरनाय बिदा फंबायनि राव मुंनि बिजाबखौ दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि एबा बर' साहित्य एकाडेमि बर' एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि तरेन बर'आ बिथांनि न'आवनो खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। सानफ्रोमबो सोलिनाय जिउआव नांगौ जानाय सोदोबफोरखौ जथायनानै बर', ककबरक आरो इंराजि रावजों दानस्लायना लिरनाय बे बिजाबा गोबां बाख्नायनाय मोनदों आरो लोगोसेनो बयजोंबो अनसायजाबावगोनखौ मिजिंथिदों। मख'नांगोनदि पुलिस बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननानै पनिदर बसुमतारिया थुनलाइ बिथिङाव आगान होदों। थांनाय बोसोराव दाउ बिलोगो सकिय'टि मुंनि बर' असमिया मोननै रावआव लिरनाय खन्थाइ बिजाबखौ सेबखांना दिहुनदोंमोन। आरोबाव देग्लाय बोसोरावबो पनिदर बसुमतारिया बिदा फंबायनि राव बिजाबखौ सेबखांना दिहुनो। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियावनो BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर', पिपल जइन्ट एक्शन कमिटिनि बारग' मासिगिरि गंगाधर रामसियारि, रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गजेन बर', भाषा गौरब आरो युब लेखक पुरस्कार मोननो हानाय लिरगिरि सानसुमा बर' आरो गोबां लिरगिरिजों लोगोसे गाहाम हामलायगिरि आरो थुलुंगा होगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। फिन आरोबाव उदालगुरि जिल्लानि अराङाव गोबां बिबांनि गान्जा जब्द खालामनो हादों पुलिस बिफाना। खौरां मोननाय बादिब्ला अरां पुलिसा खालामनाय मोनसे अपारेशनाव 174 किल'ग्राम आयेन बेरेखा गान्जा बोखांनो हानायाव जाफुंसार जानो हादों। रौता पुलिस सार्कल इन्सपेक्टर उत्पल शर्मा, अरां पुलिस थानानि इनचार्ज अफिसार हिरक ज्योति दास आरो SI सुरजित हजवारीजों लोगोसे पुलिसनि मोनसे गिदिर हानजाया गान्जाखौ नागिरनानै धनस्रीघाटनि जामुगुरि ओनसोलाव बे अपारेशनखौ मावफुंनायाव जाफुंसार जानो हादों। जाय अपारेशनाव बिथांमोना जामुगुरि ओनसोलनि काहौवा हाबनिफ्राय 174 किल'मिटार आयेन बेरेखा गान्जाखौ बोखांनो हायो। बे गान्जाखौ अरुणाचल हाजोनिफ्राय लाबोनानै जामुगुरि गामिनि नला बसुमतारिया कौहाबा हबाव दोनखोमादोंमोन आरो उनाव अरां पुलिसा नावला बसुमतारिखौ गान्जाजों लोगोसे हमो आरो हरनि समाव अरां पुलिस थानासिम लानानै फैयो। अरां पुलिसा 1/26 नि सिङाव केस रेजिस्टार खालामदों आरो नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं होनना मिथिहोदों। गोबां बिबांनि गान्जा जब्द खालामनायनि सायाव अराङाव फिनजाथाय सोमजिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि बोसोरारि थान्दै जखनथाइ आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 51थि बोसोरारि थान्दै जखनथाइखौ देग्लाय जथायै टंला फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनो थाखाय थि खालामनायनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, जिल्ला एबसु, दखरा एबसुनि बिबानगिरि, बानजाय आफादनि गासै बिबानगिरि आरो ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनाबो बाहागो लाफादों। वेनेजुवेला हादोरनि हेंथायै आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि गोख्रों गसंनाय एबा गाग्लोबनाया मुलुगावनो सावरायजादों। बे बेलायाव US सोरखारा बुंदों दि बिथाङा भारतनि सोमोन्दै मोनसे मख'जाथाव बिबुंथि होदों। ट्राम्पनि बे बिबुंथिया भारतखौ थुलुंगा होनानै फोरमायोदि बेसेन बांनो हागौ। बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो रासियाखौबो मख'नाय जादों। भारतखौ टेक्स होनायनि बाथ्रा मख'नानै ट्राम्पआ बुङो दि भारतआ रासियानिफ्राय थाव बायनायनि सायाव गोजोननाय गैया। भारतआ रासियानि थाव बायनायाव खुसि नङा। आंखौ गोजोन होनो गोनांमोन। जुदि बिसोर रासियानिफ्राय थाव बायबाय थायोब्ला जों थाबैनो बिसोरनि सायाव बेसेन बांहोनो हागौ। मख'नो गोनांदि बिथाङा भारतखौ 50% टेरिफ जाबसिनदोंमोन। बिथाङा रासियाजों भारतनि थाव फालांगिखौ बन्द खालामनो थाखाय बिथाङा गोबां खेब मख'बोदों, जेराव ट्राम्पआ लुबैदोंमोन दि भारतआ गावनि गासै हाथाइखौ आमेरिकानि थाखाय बेखेवनांगौ आरो गाइखेर आरो आबाद बिथिंफोरावबो हाबनो खाबु होगोन। नाथाय भारत हादोरा गावनि थिरांथायाव गोख्रों जानानै हारसिङै गसंथाबोदों। भारत आरो रासियानि गेजेराव गोबां बोसोरनिफ्रायनो मोजां सोमोन्दो दं आरो मोननै हादरनि गेजेराव फालांगिया मोजाङै सोलिगासिनो दं होनना रिपर्टआव फोरमायदों। बावैसो सान सिगांनिफ्राय पलासबारि आरो रानीनि गुबुन गुबुन जायगाफोराव अन्थाइ आरो हा लानानै फैनाय ट्राक आरो डाम्पार गारिफ्रा गोबां खारनायनि जाहोनाव सुबुंफोरा रागा जोंखांदों, जायनि थाखाय अन्थाइ आरो हाजों बुंफबनाय ट्राक आरो डाम्पारफोरनि गोबां थांलाय फैलायनि जाहोनाव ओनसोलनि लामाफोर आरो न'फोरा हाद्रि बालाजों बांसिनै गोहोम गोग्लैनो गोनां जादों।
बे जेंनाखौ लानानै दासिम पुलिस खुंथाय एबा हाग्रा बिफाना जेबो राहा लानो हायाखै। बे ट्राक आरो डाम्पारफोर खारनायनि जाहोनावनो ओनसोलनि सुबुंफोरनि सानफ्रोमबोनि जिउआ आबुङै खैफोदाव गोग्लैदों आरो सांग्रांथि गैयैनि जाहोनाव जाब्रबथाय जानायनि खौरांबो मोननाय जादों। बे ट्राक आरो डाम्पारफोरनि बादायलु आरो जानला मानला सालायनायखौ होबथानो थाखायनो जायगानि सुबुंफोरा फरायसालिनि समाव बे खामानिखौ बन्द खालामनो दाबि खालामबोगासिनो। नाथाय बिबानगिरि आरो ट्राक बिगोमाफोरा बेनि सायाव जेबो नोजोर होआखै। दासान्दि खोला कामरुपनि सातपकली पुरकुसिनिफ्राय कल्लापारा गसाइहाट बांग्रासिम लुफुंबाय थानाय गोदान हादोरारि राजा लामायाव जानला मानला ट्राक आरो डाम्पारफोरखौ सालायनायाव सुबुंफोरा गोसो गैयाजासे रागा जोंहांदों। खौरां मोननाय बायदिब्ला हरनि समावबो ब्रह्मपुत्रनिफ्राय बाला लानानै थांनाय गोबां ट्राक आरो डाम्पारफोरा रायजो राजाफोरखौ खैफोदाव खोख्लैदों। सुबुंफोरा खनले बे ट्राक आरो डाम्पारफोरखौ जानला मानला सालायनायखौ दबथायनो खावलायदोंब्लाबो जेबो राहा लानाय जायाखै। हा आरो अन्थाइ लानानै थांग्रा ट्राक गारि आरो डाम्पारफोरखौ जानला मानला सालायनायखौ होबथानो थाखाय रायजो राजाफोरा सोरखारखौ खावलायबोदों। बेजों लोगोसे संदुबी, कुल्ची, बरेगाव, रानीकुमार, उकियाम बायदि पिकनिक थावनिफोराव फैनाय माखासे गारिफोरखौ जानला मानला सालायनायनि जाहोनाव थाबायग्रा सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। बेनि उनावबो पुलिस खुंथायनिफ्राय जेबो राहा लानायनि खौरां मोननाय जायाखै, जायनि जाहोनाव मिर्जा, सन्दुबी आरो उकियाम लामाफोराव गले गले जाब्रबथाय जाबाय थायो होननानै जायगानि सुबुंफोरा अजद दिखांदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ एनडिबिनि गायसनगिरि, एनडिबिनि आफादगिरि जाजेननाय रन्जन दैमारिया दासिमबो जेलावनो दं एबा जोबथेसालियाव दं। दिनैनि समाव जों बयबो गारां दिखांनांगोन सोरखारनि हेंथायै। गोख्रों रावजों उदां खालामनांगौनि थाखाय खौसेयै आगान सुरनांगोन। मानोना दासान्दि गोबां सिरियै थानायखौ नुनो मोन्दों, जेराव रन्जन दैमारिनि बागै जेबो बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोनाखै। बिटिसिआव गोदान सोरखार फैनायनि उनावबो दासिमबो बेनि सायाव खुगा बेखेवनायखौ नुनो मोनाखै, जेराव बिथांखौ उदां खालामनांगौनि बाथ्रा दिखांनायखौ नुनो मोनाखै। मानोना गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ। बेनिखायनो बिथांखौ उदां लाबोनांगौ। बिथांबादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै लाबोनो थाखाय जोंनि नाजानाया बयनावबो थानांगोन। सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैजानो लुबैयो? गिबियावनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहर एबा फोरमायहर लं लिभ रन्जन दैमारि। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि बेल हियारिं जानानै थांदोंमोनब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव माखासे बारग' एनडिबिफोराल' जेलनिफ्राय उदां जानो हादोंमोन। माखासे बारग' एनडिबिफोर, जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे जाखिनि बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियाव दं, बिथांमोननि दासिमबो बेल हियारिंआ जायाखै। बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिंआ जानो गोनांमोन होननानै उखिला बुंदोंमोन, नाथाय बेनि जेबो खौरां गैया। आसा खालामो बे बोसोरावनो रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ जागोन, जाहाथे जोबथेसालिनिफ्राय बिथांजों लोगोसे जाखिनि दासिमबो जोबथेसालियावनो जोबजानानै दं बिथांमोना हाग्रामा महिलारिनि बिटिसि खुंथाय समाव उदां अख्राङाव फैनो हागोन होननानै बेखौनो इसोरनियाव आर'ज खालामनानै थाबाय। आरोबाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनायाव जाहाथे हाग्रामा महिलारिया खामानि मावो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर, जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।